गिबियावनो जोङो बड'लेण्ड आइडल हान्जानिफ्राय धेमाजि जिल्लानि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावगोन। लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि जा धेमाजि जिल्लानि थाखाय जोङो जा अडिसन लानो थावनि सायख'दोंमोन, बेबायदिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव बिथांमोना जोंनो खाबु होनायनि थाखाय जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम गिबियाव साबायखरखौ बावहरग्रोबाय। लोगोसे आं बेखौबो साबायखर बावनो लुगैदों, बिथांमोननि जोङो सापर्ट आरो बिथांमोननि मददथि, बिथांमोननि थुलुंगाखौ जोङो मैया जों फैनायनिफ्रायनो दिनैसिम मोनगासिनो दङ। गामि खाथि खालानि रायजो राजा बिथांमोननि लोगोसे मेलेमजिबि गेदेमा बिथांमोननि अनसायनायखौ जोङो मोन्दों। बेजों लोगोसे धेमाजि जिल्ला हिसाबै जोंनियाव बादायारि गासै सा 22 बादायारि बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों। जोंहा दुखुनांथाव बाथ्राया बेनो, जोंहा बोथोरा फुंनिफ्राय गाज्रि जानायनि थाखाय माखासे बादायारि बिथांमोना बाहागो लाफैनो हायाखैसै। मानो होनोबा जोंहा दायो बिश्वनाथ जिल्लायाव थांनांगौ। मानो होनोब्ला गाबोन जोङो बिश्वनाथ जिल्लानि जा अडिसन, बे हाबाफारिखौ जों मावफुंगोन। बेखायनो जोङो बिश्वनाथ जिल्लासिम रावना होनो थाखाय जों साखा-फारा जाबाय। बे समाव आद्रा थानाय बादायारि बिथांमोनखौ खावलायनो सानदों, जायफोरा दाबो गोसो दङ नाथाय फैनो खाबु हायासै, बिथांमोना गाबोनो बा सम मोनोब्ला उननि जा अडिसन जानो बेयाव थांनानै बाहागो लानो हागोन। बेखिनिखौ मेगा अडिसनखौ बबेयावहाय लानाय जादों? मेगा अडिसन हिसाबै जोंहा दायो जोङो जिल्ला थांनानै अडिसनखौ सिगाङो ग्राउन्ड अडिसनखौ लानाय जादों। दा बेनि उनाव जोंहा फार्स्ट अडिसना जोबनायनि उनाव जोङो 2 बा 3 जिल्लाजों जोङो जथायनानै मोनसे थिखानाय थावनिखौ जोङो लानो सानदों। मानो होनोब्ला जोंहा 2 जिल्लानि जा कमिउनिकेसन खाबु, बेखौ नायनानैसो जों लागोन। ओंखायनो बेनि जा फोसावनाय हाबाफारि, बेखौ जोङो उननि समाव फोसावनाय जागोन। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावनि सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।